मुङाव बोहैथि दानि 8 खालाराव उल्टापानिनि लंसं हाग्रायाव पुलिसनि आखायाव इनकाउन्टार जानांनाय जोंसार मोसाहारिनि दुखुथिया नख'राव इउपिपिएलनि MCLA अमर बसुमतारी एबा पि सावरायग्रा बिथाङा खौरां लाफैनायजों लोगोसे अनसुंथाइ होफैदों। बे फैनायजों लोगोसे बिथां MCLA अमर बसुमतारीया दुखु फोरमायोदि बेसेबा गोबाव सम दावहा नांनानै जिउ गोमायालासेनो न'आव फैनायनि उनावसो जिउ गोमानाया बेसेबा दुखुनांथावना होननानै दुखु फोरमायो। फैखाबायब्ला समाजाव गोजोनै थानो हो आरो समाजाव मोनसे थांनानै मानसि हिसाबै थांनानै थानाय बायदि जोंनो मोनसे खाबुखौ होनांगोन। आं बेखौ बेनि गेजेरजों आरो जोंनि सोद्रोमाफोरखौबो आं खावलायनो गोसो जादों जे जोंनि बे ओनसोलाव जों सान्थि जाबायब्ला आरो जोंनि जेनाखि खामानिफोर दिनै जों बेखौ सरकारजों थानानै नांथाबबाय थादों थ' बे थाबैनो बे बुस्थुआ जानानै फैगासिनो दङ। मोनसे सम लायो। दिनै जों बुंनो थाङोब्ला जों बुंनो हागौ जोंनि आवगोलनि माखासे गबिन्द ग्रुप धीरेन ग्रुप बिथांमोना थाखा फैसा मोनग्रोजोब्बाय होननानै बुंदों। बिथांमोना 6, 7, 8, 10 बोसोर मोनदों, सम मोनदों। बे समनि गेजेरावबो दिनै बिथांमोनाबो माखासे जाजोबाखै। बे भेरिफिकेसननि खोथा थाबाय, माखासे नायबिजिरनायनि खोथा थाबाय, तदन्त खालामनायनि खोथा थाबाय। बिनि थाखायनो बे सम लायो। बेखौहाय जोङो धर्ज हमनांगोन। जोंनि साफ्रोमबो NDBSनि सोद्रोमाफ्रा बेखौ धर्ज हमनांगोन। आरो केसनि बेलाया माखासे नन हाइनास जायफोरा नन हाइनास जोंनि सुक्तियाव रानखानाय बायदि बेबायदि नन हाइनासखौ बे हेमन्त बिश्व शर्मा सारा बेखौ अलरेडि क्लियार बुंखाबाय जे बेयाव खुनु डाउट गैला। सोरबा वारेन्ट फैब्लाबो बेयाव थाना सुना थांनांगौनि खोथा गैला होननानै बे मिटिङाव बुंनाय जाखा बियो जोबखासिगोन। थ' बे CBI आरोबाव माखासे NIA केसफोरखौबो बेखौबो आस्ते आस्तेयैनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टआव लाबोगासिनो दं। मोनसे गोजोन परिबेसाव फैगासिनो दं। आरो जायखौ लानानै दिनैहाय आसाम पुलिसखौ लानानै आसाम पुलिसनि मोनसे रिक्रुटमेन्टखौ लानानै दिनै जायफोरा दिनै राजनिति गेलेदों बेखौ आं दिनै बुंनो गोसो जादों। मोनसे दिनैहाय जोंनि गेजेराव 10टा बेटेलियन दिनै बारायदेरदों। बेनि माखासे नर्म्स बेजोंबो जों थांनानै थाया, बेजोंबो जों थांनानै थाया होननाय बाथ्राया मा 4 लाख मोननायावबो सोरबाया थांनानै थाया होननानै बुङो। अब्ला अबेखौ लानानै जों थांनानै थानो? साकरिया जोंनि मोनसे पार्मानेन्ट रिहेबिलिटेसन। जों जुगे जुगे थैजासिम जों बेखौ संसार जालांनो हायो। बिनि अनगायै जोंहा मा दङ जेनेबा जोङो बेखौ जों बुंनो गोसो जादों जों बे साकरिखौ निस्सय जों NDBनि थाखाय बांसिन खथायाव जोङो लानायनि जोङो बेबस्थाखौ जों सावरायबाय थादों। IGP ADGP जों सावरायबाय थादों। आरो हेमन्त बिश्व शर्माया साराबो बुंदों दे माखासे बेखौ एरादेराया जागोन। बेखौ जोङो क्लियारलि दिनै मिडियायाव बुङोब्ला गासैबो उन्दुनानै थागोन, गाबोननो जौ लोंनानै मोदोम बुनानै थागोन। अब्ला साकरि नांगौ होनबा मोनगोन नामा? दा बे मोनसे कुइसन फैयो। डिफेन्स होनाय माने देहा गोग्गो मानसि नांगौ। दा बेफोरखौ लानानै गासैखौबो जोङो अपेनलि बेखौ बुंजाया। खिन्थु इन्टारनेलि सिङाव बेफोर खामानिफ्रा जागासिनो। बेखौ समासो खोन्थागोन। जों निस्सय डिसेम्बर जानुवारिनि गेजेराव जों हयथ' जोङो दले दले सावरि बायदि जोङो आसाम पुलिसाव खारहोनायनि मोनसे बेबायदि रिलेखौ नुगोनखौ जों मिजिंथिदों आरो आसा खालामो। गोसोनि मानसि आरो जायफोरा मोननांगौनि मोनसे क्राइटेरिया दङ बिथांमोना मोनगोन। आरो बिनि अनगायैबो जायखौ लानानै आसा खालामदों जोंनि जोहोलावफ्रा बेबायदिबो जाहैनो हागौ। जों बेखौ आसा खालामदों। जों रायज्लायबाय थादों, नारसिनबाय थादों। दा बेनि सायाव जोङो घाबरायब्रेनानै जोङो लाब गैया। जोङो आथिं आखाइया जोंहा दाबो बायाखै। जों आवगायावनो दावहायाव थैबोआखै। दासो जों अनागारिजों मानो थैनांगौ दा? बे मोनसे आंनि थाखाय बिखा खामथावथाव। जायखौ लानानै आं गोबानानै समाजाव होफैनो हाबाय गथ' गथाय। बिमा बिफानो आं दावहानि समाव फोथैबोआलासे होफैबाय। दा थैनायखौ आं बिराद दुखु मोनदों। थ' बेखौ खोथा फंसेजों जों बुंजोबनो हाया। जेखि जाया मानो धर्ज हमनांगोन। जों ज'यै जोङो मावलांगोन। दुखु सुखुआव जों दं। जोङो थाब्ला जोङो हानायखिनिखौ जोङो मावनानै होगोन। हायैखौथ' जोङो अख्रां नागिरबा जों हानाय नङा। थ' बेनिखायनो जों धर्ज हमनांगोन। जों ज'यै गसंथानि। मानोना जोंखौ लानानै सोरबाया बल जोबाय थानो नागिरदों। बे बल जोजानायनिफ्राय जों गोजानाव थानांगौ। बेखौनो आं खावलायनाय थाबाय। हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम।